खोमसिल' नुजोबखासैरा गय बागाननि थाखायनो फुरा गायगायाव थायजोबनाय बिसोरो 7 लाखनि बागान होनो बेयो 7 लाखनि वेलकाम टु दादगारि मेन दादगारियावथ' खरलबो थांबाय बिराद बेबायदि थायनाय गोजा आरो अन्थाइ नांबायलै नै लोगोफोर नांगौखौनो ग्रोब लोगो मोनबायमोन चक्लेट बिफां बियो फिसाद्रायथार 3 मासनिनो ओमफ्राय 3 मासनियानो 40 थाखानो दाथ' दामा बारा जाबायलै बियो मामा एबारखि दा हांसो सिथारनांगौ दे जोंनाव थां औ जोंनाव थांनांगौ जों थांगासिनो बिफां गायनो साहा औ साहा हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु द एनि ब्लग दा जों थांगासिनो नै दादगारि रड लामाजोंहाय गय बिफां नायनि दाखालिहाय सेकेन्ड ब्लग चेनेलाव नोंथांमोना मोजां रेसपन्स होदों स' जों बे गय गायदोंमोन ना बेखौ नायनि माबायदि मा हालोदाव जानानै दं फुलबारियावहाय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो टाइमा बेसेबां जाखो 3:30 जाबाय नै लामा गोदाना दाथ' बरिया ओमफ्राय खय बोसोर जोरगोन मिन्थिया आरो बेसेबां जोरगोन सालथे 2 years एसे बिफां गायदेरनो नागिरदोंमोन लामायाव लोगो मोनबाय ग्रोब बिफां फानग्राखौबो लोगो मोनदोंमोन आरो दाना फिसा बे चक्लेट बिफाङा चक्लेट बिफाङानो 40 थाखा फिसा चक्लेट बिफाङानो दा न'निफ्राय फांथाम फांब्रै लाबोदों मा बिफां दंखाय सिनाया नोंथांमोना दा नायनो हानबा नैबे जाबाय कालि मन्दिर नै जोंना लामाया माबायदि केमेरायावसो माबायदि नुदोंथाय नायगासिनो हाजो टाइप नाखान्दा मोनो बे दैयाव नाखान्दा बेसेबां जानो दा दै देराखै दै देरबासो मोनो ना नै बिराद गिदिर गामियावनो बे दैखर मोनसेल' नै मोननै जाबाय नायलाय सेल' मेसिना खयथा दं जेव दै गैला दै गैबावला जाहैदों बाहाय नै लोगोफोर बेनो दाखालि गायनाया बै सेकेन्ड ब्लग चेनेलाव दं नोंथांमोनहा नायाखैबा थांनानै आं डिसक्रिपसनावबो होगोन माबायदि जाजोब्बाय दा नै एसे हाग्राबो गोथां थांजोब्बाय रानजोब्बायमोन नङाबा दा अखा हानायखायसो बिदि मेसेङाव माबायदि जागोन मिथिया मा फुलि लाबोदों नायनो र' लोगोफोर मा फुलि आंथ' सिनायला लानानैल' फैबाय जायखिजाया न'आव दंमोन नोंथांमोना मिन्थियोबा कमेन्टआव खिन्था मा बिफां बियो मा फुलि नै मोनब्रै जात दं नैजों एखेन्दां नै ओमफ्राय नैबे दस्रा बे नैबेबायदिनि थाखाय एखेयानो बेयो ज' गायना गालांसै फांब्रै बिफांखौ बाहाय लामायाव सोंबोदोंमोन ओमफ्राय फिसायानो 40 थाखा बुंबायना चक्लेट बिफाङा 3 मासल' जादोंमोन बेखौनो 40 थाखा बिदों ओंखायनो जों लाबोआसै थांद' खदाल लायद' थांनाय भिडिअआव बेफोरथ' गोरानजोबमोन ना ओरै साइडजों एसे गिसि हाया बैजोंल' एसे गोरान आरो एसे आवगोलजोंहाय नैबेजोंथ' बारा रानखायाखैमोन बिसोर थांसिगोनलै ना बियो ना रानबायसोमाथ' नै थांगोनदां बैजोंथ' मोजां जोब ओरैजोंथ' माइ गायो दाख्लै हा फानदों होननाया अबेमोनलाय बै साइडआव अबेबा फानदों होनलाय बेसेबांबा बबे बेरा होनाया बेसेबां बिगा बारा दाम गैया दासिमबो बेहाय गैनायालाय जे बे गामि बारबाय हरै लाख जालांबाय आरो मेन दादगारियावथ' खरलबो थांबाय ओमफ्राय मानि थाखाय खरल होननांला दाखालि कमेन्टआव सोंदोंमोन मानि थाखाय खरल थांखो दादगारियाव होननानै नोंथांमोना मिन्थिखायो बर्डार एरियायाव मा बिजनेस जायो इम्पर्ट एक्सपर्टनि स' बेनि थाखायनो दाम आरोना दादगारियाव मेन दादगारि टाउनावहाय स' बर्डार जाबाय नालाय मोनसे काउन्ट्रिनि बेनि थाखाय दाम खरल थांबाय मेन दादगारियाव खरल मा बिफां होनोथाय खोन्थाहरदो नोंथांमोनहा कमेन्टआव आंथ' सिनाया बिफांनि नामखौनो मिथिया गय गायग्रा नै बिफाङा नैबे गोजौसिनखौ नुदो मा बिफां जाखो बेबा देरबासो मिन्थिसिगोनलै गेब्रुबायसो नामासै साइडखौ नारसोग्रो आखाइ सुनो दा दै मोनाबा माजों सुनांगौलै जों गोदो बियार बथलजों सुलाङोमोन बियार बायनानै फाग्ला बुंहरानोलाय बियार बायनानै औ भुटानाव दाम खम नालाय बियारानो औ दस्रा मा बिफांखौनो मिथिया मा बिफां नोंथांमोना मिन्थिबा खिथाहरदो फांथाम जाबाय बेजों
आनारस मोनदेरबावबायसो नै औ रैमालि होनो बर'आव रैमालि होनो ने अ जाबायलै जोबथा हाब मेजेम बारा नै बेनो गोलोमफ्रुजोबबाय लाबो लाबो आरो मोनसे सफैबावबाय नै देनां जाफैनो हागोन नायफैबा सालायदो सालायदो आंना आखाया जाला नै स्टार्ट गय बिफाङाथ' बिराद साइज जाजोब्बाय नै दाख्लै गायदेरफिननाया माखासे ओरैजों बांसिन रानलांबाय बेजों एसे गोरान जायो हाया मोनामजारि नै बिदि बिराद जायो बेजों रज'यो हरै साइडजों गिसि एसे हाया 2 बिगा दङ दे लोगोफोर बेहाय 2 बिगा बे बागाना लोगोफोर बेनो 2 नं फुलबारि 2 नं ना एकदम दहलायाव आरो बेहाय बै बोरियाव मोनसे गामि दंबावो बै बोरियावहाय बाहायनो जोंना गय बिफां मोनसेया मोनसे माने मा होनोमोनलाय बेखौ बागान मोनसेया औ नै बिनिया बिफाङा एकदम गाहाय गाहायावनो थाहैखायो आरो गय बागान गोजा गोसोम नुलायखायो फिथाइयाबो हरै खोलानिफ्राय ओरैजायनिया दामसिन आरो जोंनि खोलानिया कुइन्टेलाव 2500 गाहाम थाङो ने खोलानिया 2500 गाहाम थाङोबा ओरै पेकेट सिस्टेमसो नामा बस्था सिस्टेम पेकेट सिस्टेम बारा गोलैहैयो आरो ओरैजायनिया दामा न'आवनो नै बाहाय फुराना न'मोन गय फुलि फिसा नैबेथ' गाहाय गाहायाव थाइजोबनाय नै माबायदि गाहायाव थाइजोबो नोंथांमोन देखायनि एसे ओरैनि बागानखौ बे एरियायाव न'आनो बे न'खरसेल'सो दां ना ओमफ्राय ओरै खोलाहा दंजोबो खोमसिल' नुजोबखासै रा गय बागाननि थाखाय नै फुरा गाहाय गाहायाव थाइजोबनाय बिसोरो नै खालमासि लागायसिगोन बेयो ना खाले एसे हरै थांबानो दुब्लि आरो नैबेनिफ्राय दुब्लि जाहैबाय नोंथांमोननि देखायनि ओरैजाय दुब्लि जाहैबाय माने हाया ओरैबायदि आरो ओरैनिफ्राय थंब्लेट गोलाव गोलाव बांसिन माइ गायग्रायाव सेस गय गायजोब्बायना साले नै बैफोरावथ' हले फनखौबो लाबोआखै आं जुम खालामजागौमोन गफुरा जुमानो जाया आंनिया बेयो वाइड एंगोलाव बै साइडआवहाय आरो ना बेयावबो गायफिनजोब्बाय गय नै थंब्लेट गय गायजोब्बाय माथो थंब्लेट माइखौनो गायला माने खस्थ'आव बारा नालाय मैदेरनि आरो फारसे नों माइ गायबाय एथ' खस्थ' हालेवबाय गायबाय प्लास ओमफ्राय दाना लास्टआव आरो मैदेरा डिस्टार्बबाव बेखायनो खस्थ' बारानि थाखाय गय बांसिन माबा खालामबाय आरो खेथि खालामबाय लोगोफोर बेखौ नायलाय बिराद बेबायदि थायनाय गोजा आरो खालमासि लागायसिगोन बे नै बिदिनो गोजा आरो बिनि फुलिया नायलाय बैबो हनै खालमासि लागायसिगोन बिसोरो गाहाय गाहायावनो गोजा हाब बैथिंबो हनै गाहाय गाहायावनो सेस नोंथांमोना नुदों नुवाखै केमेरायाव मिथिया खिन्थु बिराद बिदिनो गोजा गाहाय गाहायाव थायग्रा गोजा ओरै जोंनि खोला साइडआव बांसिन बिदि नङा गोजौ गोजौआवसो थायजोबो बिफांफोरा 7 लाखनि बागान होनो बेयो 7 लाखनि रायजोफोर खय बिगा दं माइ गायग्राबो दं बबेथिं दं आरो फिदिंबा थांफिनसैबा फिदिंदो बे दामफार खारग्राजोंथ' होनदां नायलाय सेस इलेक्ट्रिक माबा होनोमोनलाय बेखौ जाटखा इलेक्ट्रिकथ' नङा बेट्रिजों बाहायोना बेट्रिजों बिराद डिस्टार्ब नालाय मैदेरा नै आइया गया हाग्राया मानफबजोब्बाय एवाखै सेस गय बागान खोमसिल' नुखासै गय बागान फोथाराव गय गायजोब्बाय रायजोआनो फानबाय सोराबाय आबैसो बे बुरैया सालुआ आथिं बायदों होनदोंमोन नायजागौमोन नायला टाइम गैयाव मालाबा नायफैदो बेबो दैखरा हाब मिसिनानै ब्रे लागाय बिराद गिदिर बोरमा दं नै लामाया हरैबो बिदिनो ओरैबो बिदिनो ओंखारग्रा अन्थाइ नांबायलै गेजेराव एसे गोजों सालाय अन्थाइ फुथुरजोब्बाय गेजेराव गारिया बलेर'सो मोननांगौ गाखोनो ना नै लोगोफोर हाइजें गायदों दामिल' जाखायो हाइजेंआ बेयाव बेजों एसे गोरान ना गया जानो नागिरा दा दैलांखायसो एसे गिसि नुदों हाया गोरान बेजोंहाय हाइजें बिदिनो गोरानाव जाग्रा खेथिफोरा आरो बाहाय जाजोबो बरिया थारुनाथ' बरिया जाबायना थारुन ना थास' जाखो बैलाय गोजौआ नैबेथ' थारुन बैयो थास'सो दा नै हाइजें बेबो
हाइजें बेबो नै पावार ट्रेकआ लोगोफोर जेरावबो पावार ट्रेकल' मोनथारोलै नोगोद पावार ट्रेक लाभा दं नामा जोंनियाव साबसक्राइबारफ्रा लाइक खालामना हो पावार ट्रेक नुनायनि थाखाय दे दान्दु सामथाइबारि मेन रड मोनफैबाय जोङो गामि सिंनिफ्राय ओंखारफिननानै ओरै थांबाय सामथाइबारि ओरै थांबाय भुटान जों दा दावखोनोसै भुटानाव बिना रानि ना बिना गयारि होनो बिनि हानानै बियो दादगारियावबो साल बागान दं नै देबादांनि स्कुल बेनिफ्राय 3 3:30 4 जाहांखाबाय बेनिफ्राय ओमफ्राय बै खालबार बारबाथाय 5-6 जाबाय लाख बिगायाव हाया दा नै बेयो जाहैबाय दादगारिनि दाबा ओमफ्राय प्लास बाहाय वाइट मेचिन दङ सुग्रा दादगारियाव जेनिबो खमि गैला आरो गासिबो दंजोबसै धोरोमपुरिसो धोरोमपुरसो होनो माथो धोरोमपुरब्राबो बे धोरोमपुरिसो लिरनाय दं माबायाव हिन्दीयाव बिदिनो जायोलै पुरि नै लोगोफोर बिनिफ्राय दादगारि नांबाय नायदो बिनिफ्राय 60, 70, 80 लाख 90 लाख होनसै बिगायावहाय हाखौ बिनिफ्राय दादगारि वेलकाम टु दादगारि नायदो बबेमोनथाय जों खेबसे सोंनाया बैयाव सोरबा एसे सिगाङाव बे फांसेल'खा टावाराबो बोरैबा बन्द'बाथाय दादगारियाव टावार होननायानो गैया बन्द' जाजोबखायो ओरै जों मोनाबिलि थांबाय नैबेनोमोन नै बबेमोनथाय बैसोमोन बै बिल्डिं लुनाया आधा बिगा दंमोन 60 लाख बिदों 60 लाख जों आवगोल सोंफैखांबाय आधा बिगा दंमोन रेस्टुरेन्ट गोदान बेबो सिगां जों सोंदोंमोन बायनो बे हाखौबो बे जाबाय SSB दादगारि बर्डारनि SSB माबा जाहैबाय केम्प ओमफ्राय नैबाव एन्ट्रि खालामनांगौ नोंथांमोना गोजाननिफ्राय फैयोबा बाहायबो बेयाव SSB गेट ओमफ्राय नै बाहाय बिल्डिंआ नै बर'फोरनि हायानो गैला बाहाय नेपालि बा दस्रा जाथियाबो माबाफ्राबो बे दस्रा मा होनो मारवारि बिहारिफ्राबो नेपालि हिन्जाव लाबाय बिसिनियावथ' ट्रान्सफार जाया नालाय हाया नेपालि हिन्जाव लाबाय ओमफ्राय नेपालिजों हाबा जाबाय हिन्जावनि नामाव खालामबाय बिदि लायै लायै बायफैजोब्बाय बाहाय बिहारि बाङालिफोराबो बर'फोरनि हायानो गैला बाव अनलि नेपालिफोरनि जाजोब्बाय दा ओमफ्राय बिदिनो बाङालिफोरनि बर' हिन्जाव लानाय बेफोरनि बर'लायनो नेपालि हिन्जाव लानाय बर' हिन्जाव लानायबो दं बैयाव बिसिनि नामाव खालामनो हाबाय जेनेबा हाफोरखौ ट्रान्सफार बिजनेस हाबा होनो बिदिखौ नै अल दादगारि फुलबारि आमबारि गासिबो बे मोनसेल' बिसिना माइरं रानग्राया मा होनो बिदिखौ माइरं डिलार रेसन लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदाबाव आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो जों दा नै भुटान मोनफैबाय भुटानाव हाबसै एसे स' नोंथांमोना बिनि ब्लगखौ नायनोबा सेकेन्ड ब्लगाव थांदो आं डिसक्रिपसनावबो लिंक होगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय भुटाननि गोदान गेट दङ बेखौबो देखायगोन नोंथांमोननो स' दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय